हाय फुथुलाखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन आङो उरला आङो सोर सोरखौ उरला लांगोन बहा बहा उरला हैगोन नोंथांमोना नायबाय थादो नोंथांमोनखौ बयखौबो आङो बरायदों आंनि चेनेलावहाय आंनि चेनेलनि मुङानो जाहैबाय उरला फुथुला चेनेल आसा खालामदों नोंथांमोना नायलांबाय थागोन आंनि उरलानायखौ आयौ उरै गेन्द्रा द्रा जालायना उन्दुनानै दङ उरला उथि जल्दि उथि उरला आंखौ उन्दुनो खादों आंखौ उन्दुनो हो उथि जल्दि न'खौ साफ सिखोन खालामस्रांनो लेखा फरायनोथ' गैखाया मावनाय दांनायाबो सहाय गैया आंखौ उन्दुनो खादों जल्दि सिखाथ' बिफायाबोथ' गियान गैखाया लेखा फोरोंनो फोजानो हाया गियानाथ' गैखाया दसेबो फोरोंनोबो हाया हारे खोनासंलाय नै बिमा खोनासंलाय मा होनदों नै सोरबाफोर कर'ना जायोबा बेखौ मोजां मोजां बुस्थु जाहोनो थिनदों आरो ताजा बुस्थु जाहोनो थिनदों आरो बुंबावदों सोरबाफोर लोमजाहां आरो गोदोना साहां मोनदोंबा बेखौ गोख्रैनो परामर्श लानांगौ डक्टरनियाव होननानै स्रि था कर'ना होननाय खोनायै मेंग्लिजोब्बाय आं बे जिउआव उरला नों खोनायाखै नामा न' साफा खालामनांगौ होननाया उथिया मानो दाबो उथिदो आंखौ लोमजाहांसो मोनदों आरो गोदोनायाबो जि सादों आयै मा खालामबावनांगौ लोमजाहां मोनदों गोदोनायाबो सादों मानदों आंखौ उन्दुनो हो आयै बिफा बे उरलाया मा बुंखो मा लोमजाहां मोनदों होनखो हयथ' बिनियाव कर'नासो जायाखैथ' आं मा मिथिगौ आं डक्टर नामा कर'ना जादों हाट हारे महाराज डक्टरथ' नङा डक्टरखौथ' लिंहरनो हायो बिखौ कर'ना टेस्ट खालामनो लिंहर डक्टरखौ जल्दि औ लिंहरनि र' फिसा नों सिन्था खालामनो नाङा डक्टर लिंहरदों आंखौ मोजां जाहो आंखौ आराम थानो हो उन्दुनो थानो हो औ आराम जाहोगोन आरो आराम था गासै खामानिखौबो आं मावजोबसिगोन दे नों उन्दुना थादो हेल' डक्टर आं लान्था मास्टार बुंदों आंनि फिसाज्लाया लोमजादों गुजुदों बेखौ कर'ना टेस्ट खालामनांगौमोन हा डक्टर गैया सोरबा सासेखौब्लाबो थिनहर औ जुनारनि डक्टरबाबो जागोन थिनहर बियो जोबोद गोसा जादों औ दे गोख्रै बिमा फैगासिनो डक्टरा उरला फिसा फैगासिनो नो डक्टरा औ फैगासिनो फिसा उरला बिफा बेथ' उन्दुलांबायसो औ उन्दुबायसोथ' आंथ' खालामफ्लादों बायदिसो मोनदों बियो लोमजायाखै बिमा आं जुनारनि डक्टर आं सफैबाय डक्टर नमस्कार डक्टर फैबाय सैमा अमा बोरमा मोसौ दाउ अबे मासेखौ नायनांगौ सैमा अमा नङा आंनि फिसालाखौसो आंनि फिसालाखौ गुजुनाय लोमजानाय जादों बेखौ कर'ना टेस्ट खालामनो बिथ' उन्दुनायसो फोजा बिखौ औ उरला उथिदो डक्टर सफैबाय उरला डक्टर सफैबाय आयै थै उन्दुनो होना उन्दुनो खादों एक मिनिट फन फैदों हेलौ सोर बुंदों आं सासे सिख्ला बुंदों आंखौ नोंनि लोगो खालामगोन ना औ लोगो खालामगोन आदा मा नों हाबा जाबाय नङा आं हारसिंसो आं दाबो हाबा जायाखैथ' सना
दे दाथ' लोगो खालामबाय बुंदो नों सोर